हेलो लोगोफोर दिनै आं थांनो ओंखारदों हाथाय बाजार खालामदों ओमफ्राय लोगोफोर नै दिनै हाथायफोर आं जेराव थायो बिथिंहा माबा बेलासे 4टाफोरनिफ्राय जायो ओमफ्राय दा नै आं दा थांनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नै दा लोगोफोर आंहा बाजार खालामनो फैसाबो गैया नालाय ओंखायनो एटिएमाव फैसा दिहुनना लाग्रोनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर नैयावबोथ' सानफ्रोमबो गुदलि बाजार जाखायो मोनानि हाथाय स' नैयावहा दिनै थांदा गुबुन दाबसे जायगायाव थांसै एसे गोजानाव माने आरो नैया दा आङो जोंहानि माने बाजै जानायजोंहा माने दा थांफागासिनो दङ ओमफ्राय नै लकेसना बिराद धुनिया आरो जायगायाहा स' फाइनालि लोगोफोर दा हाथायाव मोनबाय ओमफ्राय हाथायखौ नोंथांमोना नायलांदो एक्सप्लर खालामसै फिसा हाथायखौ बे हाथाया माने सानफ्रोमबो मंगलबार आरो सनिबार खालि सुयो आरो ओमफ्राय जों सनिबार खालि फैदोंमोन नालाय ओमफ्राय हाथायाव मा मोनो लकेल बुस्थु मोननाय जायो नालाय ओंखायनो बे हाथायाव फैनाय जादों आरो एसे खम दामाव मोनो नैया जिलेबिबो नुगोन नोंथांमोन मा नुदों नायलांदो गय फाथै बायदिसिना नैया थालिर ओमफ्राय आरो नायलांदो नैया मस्ला मस्लिबो फानो ओमफ्राय नैया फाथै नैया हासिबबो फानो ओमफ्राय लोगोसे बायदिसिना नैया बेदर दाननाय ना दाननाय दाउ फाननाय गासिबो नैया आं दा बोरमा बेदर लानो नागिरदों दा लोगोफोर नोंथांमोननो फार्स्ट फैग्रोनानै बेखौनो लाग्रोबाय मानो होनब्ला दै जोबना थांबा मोननाय नङा दा ओमफ्राय बोरमा बेदर बहुद दिन जाबायमोन जानाय जायाखै आरो लोगोफोर बोरमा बेदर संनायनि भिडिअ फैगासिनो दङ उनावहा नोंथांमोननो होगोन आङो रेसिपिखौहा दा नै इथिं अमा दानगासिनो दङ अमाखौ दिनै लानाय जादिया मानो होनबा बोरमा बेदर दिनै बर' मानसियानो होदों आरो जोंनि ओमफ्राय नायदो नै दा बोरमा दाननायखौ एसे मोजाङैनो मा रखम दानदो नायदो मानेखि लोगोफोर नांगौ मुवा बेसाद गासैखौबो मोनो नैया लान्जाय जायगाफोरा बोरमा बेदर लाबोदों ओमफ्राय नैया मैथा बांगाल मैथा नैया आं लाबाय मुथासे ओमफ्राय आरो मा लानाय जायो नायलांदो आरो नैया थाइजौ ओंखारदों न'नि थाइजौ खान्थाल ओमफ्राय आरो नै थालिर मैगं भाजा जानाय थालिर बायदिसिना मैगं थाइगं नोंथांमोना नुगोन नांगौ मुवाफोरखौ नोंथांमोना गासिबो मोनो लकेल देसि माल मोनजोबखागोन नैया लाव बिजौबो थास' बेदर थास' आइटेम फानदों आरो लकेल मानसिफोरानो फानबाय नै खोरदैबो फानदों आरो नै नायलायदो गासिबो लोगोफोर जा मोजां गासैबो नुबानो लानो खोलोम मोखै आरो नैया मा होनगोन बुंगोसो हादा नै भब्रा फालौ आरो नै नायलायदो नैया मैथा गोखै ओमफ्राय नै इथिं फान्थाव खुमब्रा माने देसि गोजादै लोगोफोरनि बांसिनानो मानसिफोरा लकेल नै थास'बो फानलाबदों फल एसे खम नुनाय माने फुरा लकेल देसि आरो माने गुबुन जायगानि बेफारनिफ्राय फैनानै मुलाबो ओंखारबावबायसो मा बुंनो आरो लोगोफोर थारैनो लोगोफोर हाथायाव फैनानै बिराद मोजां नङा आरो मुवा बेसादफोरखौ बिराद लानो ओमफ्राय नैबे लोगोफोर आं लाव हनैनिफ्राय थाइथाम लाखाबाय मानो होनबा जोंनि सारखौ लोगो मोनदोंमोन सारा सागिस खालामो बिराद गोदै होननाखाय ओमफ्राय लाबाय दा आंनि लोगोफोर थाइथाम बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनासो बेबायदि हाथाय बाजार खालामना मोजां मोनो मैगं थाइगं बायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय आं हले बिराद मोजां मोनो लोगोफोर ओमफ्राय मैगंफोराथ' बिराद मोजां ओंखारदों नाथाय गासैखौबोथ' लानो हाया ओमफ्राय नै नायलाय मेफ्राइबो ओंखारदों मेफ्राइखौ लानाय जादिया आरो बिनि मालाबा जाबाय होननानै ओमफ्राय गल नेमु ओमफ्राय गासिबो न'नि गोजा आरो बिराद मोजां ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि जाबायसै बे जायगायाव माने जोंनि बर' मानसि एसे खम आरो ओमफ्राय नै दाउदै गाइखेर माने गासैखौबो मोनगोन आरो नांगौ बेसाद मुवाफोरखौ ओमफ्राय दा लोगोफोर फैनो जाबाय बेनिखायनो सानबाय आङो बिराद गरमबो नालाय गरमखायनो खुसे रोसिखौनो लोंनो सानबाय ओमफ्राय खुसिखौ नैया बिराद धुनिया माने बिराद देसि आरो जेबो मिक्स गैया बरफ जेबो मिक्स गैया माने ओमफ्राय बिराद गोदैथारमोन खुसे रोसियाबो लोंनानै बिराद मजा सान्थि मोनबाय आरो लोगोफोर दा थांनोसै दा लोगोफोर ओमफ्राय दायो नोंथांमोननो देखायसिगोन फारि मा लाखो मा लायासै थ' बिदिब्लालाय बिराद गोदै स' फाइनालि लोगोफोर बुस्थुफोरखौ लानानै फैबाय दा नोंथांमोननो देखायलायनोसै आंनि डिउटियानो बेनो गाज्रि मोननो हागौ सोरबा मा जानाय लोंनायखौनो देखायनानै ओमफ्राय आं नोंथांमोनखौ बुङो जे नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङ होमबासो नायबिन जुदि आंनि ब्लगखौ नायनो इन्टारेस्ट गैया नायनो नाङा आं इमान फर्स खालामा मानसिखौ नै मोखांखौ सुनानै हुगाराखैना आङो डाइरेक्ट मैगं थाइगंसो बख'ग्रोबाय नायदो लोगोफोर गिबियाव नैबे जाहैबाय बोरमा बेदर लोगोफोर जागोन दिनैहा ओमफ्राय नै लाव माने संनायनि रेसिपिया फैगासिनो दङ बेनि ओमफ्राय नै मा होनो नेमु खारजि
गल गला दुलुर दुलुर ओमफ्राय थास' आथिं लाना फैबाय बर' सेंग्रानिफ्राय लाना फैदों थास' आथिंखौ दिनै ओमफ्राय नै जाबाय मैथा गोखा नादोसो जाना होगोन जानो हागौ दिनै जाया इखौ ओमफ्राय नै भेन्दि आरो लाव थाइथाम माने 50 थाखायाव थाइथाम मोनबाय बिराद गोथावनो तारमाने लावा नैबे लावा इदि फेख्रा फेख्रि लाव ना रानाय ओमफ्राय आं बे लावखौ लानाय नङामोन जोंनि सारखौ लोगो मोन्दोंमोन आं बे सारा माने आंखौ साजेस्ट खालामदो माने देखायना होननानैहा नै लाव लाबाय होननानैहा बिराद गोथाव होननानै लावाना ओंखायनो लाना फैबाय आरो स' दिनैनि बाजाराबो बेखिनियानोमोन आरो मोजां मोनबा लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामबाय थेंक इउ बाय बाय